मोनाबायनो दासो जोंना जेम्स आदाया फैबाय आरोना स' बिथिं दोङो जोंना मिथुन रस्टार फैयो बिसोरखौबो आं नुफैयासै जोबोर बुरजा गाइस वेलकाम बेक टु द चेनेल गिबियावनो आंनि इउटुब चेनेल गासैखौबो बरायहरनाय थाबाय नोंथांमोना नायगासिनो दा साग्रिद ब्लग स' लोगोफोर मा होनो आङो दा माने जोंना खयराबारि हिरिम्बा बाथौ मन्दिराव थांनो नागिरदों आरोना मोनाबायबो ओमफ्राय बेसिम थांनायसिम हरबो जानो हानाय आरोना स' बेयाव आं थांनायनि जाहोना माने स' मा होनो बेयाव जोंना जेम्स आदा फैगोन आरोना हिरिम्बायाव बे दहाय आं कल खालामदो दा बावैसो आं कल खालामहरदोंमोन आरोना बबेसिम मोनहैखो होननानै स' उदालगुरिनिफ्राय थांबाय थादों हरिसिंगा मोनहैबाय हाबगोन इदि बुंदो आरोना स' मा होनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंब्ला आरोना स' जोबजासे नायलांबाय थानो हागोन आरोना मोनाबायनो दासो जोंना जेम्स आदाया फैबाय आरोना स' बिथिं दोङो जोंना मिथुन रस्टार ओमफ्राय बे मा होनो जेम्स आदा फैफादो आरोना लोगोआव मोजांबा आदा दे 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 स' बिसोरो गासिबो बिनिनो गोजा आरोना मोजां नुवा जानो हागौ माने खोमसि जाजोब्बायना स' आंनि खाथियाव दा जेम्स आदा दिनै 15 बिसोरो साइडआव थानाय गसंनानै बिदि जाना दा खोथाया मोजां माबादों हेलौ बोरैहाय बेफोरबायदि बोरैहाय गायसनजानाय दिनैसिम बेसेबां बोसोर जाखो आरो दिनै बेवहाय गुबुन गुबुन माने दाब दाब जायगानिफ्राय मानसिफोर फैयो ना फैया आरो ना बर'ल' फैयो ना गुबुन हारिनि मानसिफोर फैयो बेयाव जोंनि बाथौ धोरोमखौ फुजिनो थाखाय बेफोरनि बागै एसे माने मोनथिनो लुबैदों सिनापना हिरिम्बा बाथौ थानसालि बे सिनापना हिरिम्बा बाथौ थानसालि बे थानसालिखौ थ' दा जोंनि खाथियाव दोङो माने जोंना जेम्स आदा माने फुंनिफ्रायनो नेबाय थादो आरोना आङो स' दासो ओमफ्राय मोनाबायबो गोबां जायगायाव माने गिदिंबाय थायो नालाय नोंथांमोना बयबो मिथिखायो ओमफ्राय भिडिअबो नायबाय थायो स' मा होनो आदाया जेनेबा जोंनि बे हिरिम्बा थानसालियाव फैनानै बोरै मोनदो आरोना माने फिलखौ एसे माबा बुंनो जोबोर मोजां फंबाय बेनि मानसिफोरनि रायदावनाय गासैबो माने मानसिखौ माबायदि रायदावनांगौ मानसिखौ माबायदि माबानांगौ जोबोर मोजां मोनबाय फैनानै दसे समनि थाखाय माने गोबां मानसिबो गैयामोन आंनि समाबो सानाव मोनफैयासै आं जायफोरा बेयाव बाथौखौ फुजिनो फैयो बिसोरखौबो आं नुफैयासै जोबोर बुरजा फैदोंमोननो फुंनिफ्रायनो जास्ट मोनासो मोनफैबाय आं जेबो नुवासै आङो जोबोर मोजां मोनबाय फंबाय दा नोंसोरबो आंखौ नेनानै दङ फुंनिफ्रायनो थेंक इउ फंबाय आंखौ बेफोरबायदि नेनानै थालायनायनि थाखाय आरो मा बुंबावनो फंबाय बेखिनियानो आंनि गोसोनिफ्राय ना बहुत बहुत धन्यबाद होनना बुंनांगोन फंबायमोन आंखौ रायदावनायनि थाखाय बा आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आरो आं बेखौनो बुंगोन फंबाया जा साग्रिद ब्लग प्लिज अननानै सापर्ट खालामनानै हो जायफोरा आंखौ मोजां मोनो फंबायखौबो सापर्ट खालामनानै हो जों बेफोरबायदिनो अनलायनानै माबा मोनसे खामानि मावनांगोन आं बेफोरबायदि सानो आरो फंबाय मा होनो आं जेनेबा आदादो माने मोजां सम लानानै माने सावरायनो माने आंहा गोसो दं आरोना अके नो प्रब्लेम जेब्ला नों सम मोनो मोजां समाव रायज्लायनो हागोन जिरायनानै रायज्लायनो हागोन नोंनि माबाफोर साननाय नों माबाफोर बुंनो गोसो दङ दान आरो ना फंबाय जागोन दे जेबो गिनांगौ गैया लाजिनांगौ गैया नोंनि गोसो बायदि नों मा रायज्लायनो गोसो रायज्लायनो हागोन फंबाय थेंक इउ फंबाय